মিঠা পান জনে খাব হিয়ে পাব নতুন জান মিঠা পান जायनो जागोन बेनो मोनगोन जान हे गसाय दुमब्रां दिनैसो नुथारबायलै नोंखौ सन्थला खाफाल जिला औ खोनानो मोनदों माथो नोंनि खाफाला सुथेबायनो नंगौना मिथियालै नोंनो नायनानै बुंलाय आंनि खाफाला सुथेनाय नंगौना नङा आच्छा बेफोरखौ बादैलै नोंलाय बेवहायलाय मा खालामदोंब्रा आं मिठापान फानदोंलै बरिया बिदिनो माबा मोनसे नङा माबा मोनसे मावनांगौलै दुमब्रां भाइ ओरैनो थाथारनाङा दानि जुगाव माथो खालामनो बेफोरखौनो मावनानै जायाब्ला साख्रिबोथ' मावनो हायाना गासैबो मानसियानो साख्रि मावोबालाय गयखौलाय सोर फानगोनब्रा फाथैखौ सोर फानगोन आरो गासैबो मानसियानो सरकारि साख्रिखौ मावोब्ला आबादखौलाय सोर मावगोनब्रा बेनिखायनो गासैबो खामानियानो मोनफा नङा मोनफा रिजन थाखायोलै जेरै बै टयलेट साफा खालामग्रा सुइपारफोरखौनो हमनानै नाय सुइपार गैयामोनब्ला ट्रेना बेसेबां गाज्रि जागौमोन नङा होमबा सुइपार गैयामोनब्ला फायखानाफोरखौ सोर साफा खालामगौमोन नङा होमबा टाउनफोरावथ' गोबां फायखाना साफा खालामनांगौ गोनां जायो बेनिखायनो गय दखानानो जा सुइपारानो जा बा गिदिर साख्रि आवलायानो जा गासैबो मोनफा मोनफा रिजन थाखायोलै आरो गासैबो मानसिनि थाखाय गोनांखा बावैसो सासे मानसिया दुमब्राखौ मेसेज हरदोंमोनलै आपनातकयु ভাল ভাল চাকৰি কৰা মানুহ আছে होनना आंनि बादिब्लाथ' साख्रियालाय एखेसो सुइपार हलेও एखे मास्टार साख्रि हलेও एखे ডাঙৰ উকিল হলেও একে ডাঙৰ চাকৰিয়াল হলেও একে ডাঙৰ চাকৰিয়াল বিলাকে কি খাব যদি আবাদাৰী বিলাকে আবাদ মাवै নকৰে খেতি নকৰে তামোল দোকানীয়ে যদি তামোল বিক্ৰী নকৰে এই ডাঙৰ ধনী মানুহ বিলাকে বিক্ৰী কৰিব নেকি একাৰণে কামেই সৰু হওক ডাঙৰ হওক सन्थला गोजोन बायलै नोंनि खोथाखौ खोनानानै नंगौलै भाइ मानसिफोरा बुजियालै जे खामानिफोरा माबा मोनसे माबा रिजननि थाखायसो थायो होननानै बेखौनो सोरबा मानसिफोरा माबा खामानिया गिदिर उन्दै होनलायलाङोलै दे आंनि मिठापानखौ मोनसे जालांदो फ्रियावनो फ्रियाव होजायालै आंनो फ्रियाव होबाय आरो नोंनि न'खरनि सोरबा मानसिनो फ्रियाव होबाय नोंहा लस जागोन ना फैसा होगोनब्रा आं फैसा दे हर मिठापानखौ जानोसै आं थैनाबा मोदोम सोदों माथोलै बिदि होनना उन्दै गथ'फोरा जानाङालै गेसावसो मोनामो मिथिबायना गोथावथारलै नोंनि मिठापाना दुमब्रां ओमफ्राय बाखि खबर माब्रै दङ दे थैथ'वाखै दानो थैथ'नाङा मानो होनोबा जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ मिथिबाय बिनि उनावलाय सानसेबाबो थैखानांगौ बेनिखायनो गासैबो रंजानांगौ दसे बेनिखायनो रायजोफोर दुमफाआबो मालाबा रेस्ट खालामो आरो मोननै मोनथाम चेनेल दं होननानै नोंथांमोना बुंनाङा मोननै मोनथाम चेनेल थाबाबो भिडिअखौनो लाबोनाय जाया बेसोराफोरा सानसुहाय गोसोखौ नेबाय थायो भिडिअखौनो लाबोनाय जाया मालाबा मास मोनसेजों खेबसे खेबनैल'सो लाबोनाय जायो बेनिखायनो नोंथांमोना मोननै मोनथाम चेनेलनि थाखाय भिडिअ लाबोनो लेट जादों होननानै बुङा नोंथांमोना भिडिअखौ जेब्लाबो नुगोन जेब्ला लाब्राखौ लाबोबाय थागोन अब्लासो सेकेन्ड चेनेलखौबो नुफागोन मानो होनोब्ला दुमफाव लोदो बुसावा खामानि मावबाथाय खेबसेनो मावखालाङो बिसोरा जबबो मावो नालाय 10 घन्टा जब मावो बेनि उनाव फैनानै हाखु दाखु बानायफैनांगौ जायो मालाबा टेकनिकेल इरर जायो बेनिखायनो भिडिअखौ लाबोनाय जाया ओमफ्राय भिडिअआ एक्सपर्ट जानायफोरानो बिरलांजोबफिनो नालाय दुमफावा दुखु मोनो रागा जालायो बिसोरा मालाबा बानायखानाय भिडिअआनो गोमोरलांजोबो नालाय बेनिखायनो नायगिरि बिथांमोना बुजिदे मा होनो दस्थिमोन आरो मोनसे खोथा दिनैनिफ्राय नोंथांमोननि कमेन्टनि भिडिअनि रिप्लाइ होनाय जानाय नंला जाय जेसेबां रायहरा मानो बायदिसिना बुंहरा मानो होनोब्ला बुजिनाया बुजिखायोब्ला जे भिडिअखौ मानो लाबोनो हायो बा मानो लाबोनो हाया दा चेनेल मोननै मोनथाम होननानै बुंनाङा मानो होनोब्ला बै चेनेल मोननैया नामनिल' भिडिअखौनो लाबोनाय जाया लाब्राया बेक टु बेक नुबासो बै चेनेल मोननैयावबो नुफायो
बे खोथाखौ दाय हार्ड लाब्रा फेनफोरासो मिथिसिगोन। अब्ला आंना बुंनाया बारा जाबाय नामा? दिनै एक्सप्लेनेशन भिडिअ थाबाय थागोन। दिनैनिफ्राय बेफोरबायदि नोंथांमोननि सेराव भिडिअनि गेजेराव भिडिअ लाबोनो हायिनि खोथाखौ मालाबाबो बुंनाय जानाय नङा। लोगोफोर दिनैनो लास्ट। आइसा दुमदां न'आवलाय सोर दंबावोब्रा नोंनावलाय? सोर थानोब्रा आंनि फिसाला सासे दं। आच्छा जायफ्रायाल' नङा होमबा? औ जायफ्रायाल' आरो आंनि जायफ्राखौ साननैसो नोंनो नायथ'दोंमोन बिनि थाखाय जोबोर गोजोननाय थाबायलै। जेबो नङा दे जेबो नङा। मालाबा थांगोन आं नोंनि न' मालाबा दै। जागोन दे। आंबो दखानाव थांनोसैलै। ओंखाम जानो होननानैसो ओंखारबोदोंमोन आं न'आव। दा दखानखौ खुलिहैफिननोसै। टाटा बाय बाय। हाग्राबायदि सना जिरायथ' दे आं हा सुना फैनि। माखौबा बुरखाय फैदों आंखौ। हिनजाव गदाय लाग्राफोरनि सायाव अजद दैखांनायनि बुरखाय फैदों आंखौ। मैडम जी और कुछ चाहिए? इतना सारा तो ले लिया और क्या चाहिए? ठीक है मैम थैंक यू। ओए रुको। जी मैम हमको ये फोइला बताओ इसका दाम कितना हुई? मैम टोटल मिला के 550 हो गया मैम। 550? 2 ठो इसमें एक ही तो कोल्ड ड्रिंक है और ये आलू भाजी है। ये दोनों में 550? जी मैम दोनों में 550 और मैम ये आलू भाजी नहीं है ये फ्रेंच फ्राइज है। तो क्या हुआ ये आलू भाजी ही है? मैम ये आलू भाजी नहीं है। तो पहले ये बताओ ये आलू नहीं है तो क्या है? मैम ये आलू ही है लेकिन आलू भाजी नहीं है। हमरा को बुर्बक समझता है क्या? हाँ ये आलू ही है लेकिन आलू भाजी नहीं है इसका मतलब क्या है? देखो तुम अच्छा से आग फाड़ के ये आलू नहीं है तो क्या है? हमको आगे समझता है क्या? मैम ये फ्रेंच फ्राइज है। सुनो लड़का तुम नाम बदलने से ही ये फ्रेंच फ्राइज नहीं होगा। ये आलू है और आलू भाजी ही है। तुम ये आलू को स्टाइल से काट के तेल में फ्राई करके इसको तुम फ्रेंच फ्राइज ना क्या नहीं बोल सकता है। ये आलू भाजी ही है और था और हमेशा रहेगा। मामूली आलू भाजा का दाम तुम लोग इतना लूटता है। मैम हमें टैक्स भी भरना पड़ता है इसीलिए। हाँ टैक्स नाम से और लूटो। हम आम जनता को लूटते रहो। कैसे हो ये महिला है ये? देखो हम आज महिला नहीं है हम समझदार महिला है। हम समझदार है इसलिए इसको आलू भाजी है मुझे समझ में आ गया लेकिन बुर्बक लोगों को फ्रेंच फ्राइज ही समझ में आएगा। तुम हमको उल्लू का फट्टा नहीं बना सकता है। समझ गए ना? ठीक है मैम ओके मैम समझ गए। और इसका नाम बदलो आज ही बदलो। इसका नाम फ्रेंच फ्राइज नहीं रखो उसका नाम स्टाइल से आलू भाजी रख सकता है। मतलब स्टाइल मार के बनाता है ना इसलिए स्टाइल आलू भाजी बोल के रखो नहीं तो आलू फ्राई। ठीक है मैम। वाइला जामाइला बेवहायबो हिन्दी जारिलायबायना बियो। ओइ हांग्रिमोनदि मा जेरावबो हिन्दी जारिनायल'लाय। नुबाय दा बे आलु भाजिखौनो माबा फ्रेन्च फ्राइज ना मा होननानै दाम लुथिदों। ओइ हांग्रिमोनदि बेखौ आलु भाजि होननानै बुङालै फ्रेन्च फ्राइज होननानै बुङो मिथिबायना। आंबो होननो रोङामोन दासो एसे होननो सोलोंदों। दरखार गैयाहाय आं बेखौ आलु भाजिसो होनगोन। माबा फ्रेन्च फ्राइज गैथारा आंजों। दे जागोन। ओमफ्रायलाय दामालाय मा एसे दाम बेवहायलाय? माथो बुंबावनोब्रा दाम गोसा रेस्टुरेन्टाव लाबोबाय जेब्ला दाम जाखागोन ना। दिनैनिफ्राय आंखौ बेफोराव लाबोथारनांलाहाय आं न'आवनो संना जाहोगोन नोंनो। नै रमान्टिक डेटआव लानानै फैलायबाय बिदिसो बुंलायबाय ना नों। मा जेरावबो सुख गैयालाय हांग्रिमोनदि हा? बे नंखाय बांखाय आलु भाजिनि दामखौनो इसेबां होबाय आरो। आलु सेरसेयाव 30 थाखा 40 थाखाल'सो। बेखौ आङो थाव गोथाङाव होनानै एवगोन अब्लानो जाबानो जाबाय आरो। मानिबोलाय 500 थाखा होनानै जानाय बेखौलाय आलु भाजिखौनो। बेबायदि सबाबनि थाखायनो हांग्रिमोनदिखौ नङा साम' खिंखिरखौसो गोसोखांलां। दे ब्रा जादो लोंदो आरो मोखांफोरा एसे थिक खालामदो मा बुगाव बुसिब्रा। बिदि दा? औ ब्रा एसे मोजाङै थानांगौब्रा मा बुथब बुथाब जेरावबो हिन्दी टकिंल'ब्रा जायाफ्रा मा। आरो इंलिसखौथ' दा जारिखालै। लाजिदों? लाजिनांगौबो जायोथ' आरो नोंजों माथो जेरावबो हिन्दी टकिंल' होननो नागिरबाय थायो नोंलाय। हा माथो जाखो रोंनायखौ लुगैया होमबा नोंहा? लुगैयो अब्लाबो एसेबां गाहाम जारिनो नाङा ना नों। आरो मा जाबावगोन दे आरो अर्डार खालामबावनि आं। नाङाहाय मा बेखिनियानो एसेबां दाम। लाजि फोनांमारगोनलै सासे एमएलए खौ बिदि बुंबा बोरै जानांगौ जाखो। एमएलए बाबो दरमाखौनो मोनाखै माथो नोंलाय। धद मानसि खोनागोनलै जाम्बि मानसि खोनागोन। होमबालाय बेखौनो जादो बे आलु भाजिखौनो। आंखौ आलु भाजि जानोसो लाबोदों बेवहाय। जेरावबो सुख गैमारालै बेखौ लाबो जामारालै। ओइ जादोलै आलु भाजिबाबो जादोब्रा। नोंना माथो बेफोरबायदि जायालै आलु भाजिया। आंनि ओंखाम ओंख्रि संनायखौ बासिदों होमबा नों? हाब बासियाखैब्रा जायाखै नालाय जायाखैब्रा। आं सिगांनिफ्रायनो गोथाव संनानै जाबोबाय दा आंनि ओंखाम ओंख्रि संनाया थावला आरोना। बिदि नङाब्रा माने हटेलनि संनाया बेलेग न'नि संनाया बेलेग जायोब्रा मोननैजों रुजुजायाना।
न'नि संनायजोंलाय सोर हानोब्रा खदालजों जावख्लाबनानै दासो सैस्लिबनाङा धत बिदि नङाब्रा आंनि ओंखाम ओंख्रि संनायखौ जानानै बासिनो फैदों धत बासियाखैब्रा माने बे आलु भाजि एवनाया नोंना एसे बेलेग जायोब्रा न'निया नोंनाबो गोथाव जायो हटेलनाबो नैबेनाबो गोथाव नङा बासिथारदों नोङो मोनथिखागौ आं नोंखौ मालायनि संनायासो गोथाव नङा होमबा जेरै मालाय हिनजावासो मोजां नङा होमबा गावनि हिनजावा मोजां नङा ओइ मानो नांलायनो नागिरदों नामाब्रा आंजों हा माथो मालाय संनायखौ गोथाव होनग्रा आंनि संनाया गाज्रि हो इसिबां गोबाव जाबाय गथ' गथायानो देरलायबाय आंनि संनायखौनो जानानै बोरायनोसै दा सा ससेयावसो आंनि संनाया गाज्रि ओइ हांग्रिमोनदि नोंखौ आं बेवहाय नांलायनो लाबोआखैना आंबो नोंजों नांलायनो फैयाखै नाथाय नों मा खोथा बुंखो आंनि संनाया गोथाव जाया हो हिनजाव गदाय नांगौ नालाय आंनि संनायखौ बहा गोथाव मोनबावनो ओइ हांग्रिमोनदि मा खोथा बुंबाय थाखोब्रा नोंलाय हिनजाव गदायालाय बबेनिफ्राय फैखो नोंबो बुंनायखौ लाजिदों दा बेनिखायनोथ' साम' खिंख्रिनि खोथा रायखांबाय दं दासान्दि बारा बुंबायलै नोङो बारा बुंनायसो नुदोंना नोङो नै नोंजों आं आलु भाजि जाफागोना हारसिंनो जादों नोंहा आलु भाजिखौ सोर हिनजावजों जायो जाबानो जाबाय साला एसे बुंबानो हिनजाव गदायनिथिंजायल' लाङोना बियो जि मोजां बुरखायनानै लाना फैबाय आं बिदिसो जाबायना होद बिराद गाज्रिनो जोंबायलां दा साम' खिंख्रिखौबो फन खालामबा आंजों रायलायगोना रायलायाथाय दिनैबा हले जियानो जादोलै साम' खिंख्रिजों रायलायहैनोलै आं मा होनो आइला गारियाबो गैला माथो ना हांग्रिमोनदिखौसो दोनहैबाय गार्डआ होद साला नेनांसिगोन आं अमा राजा माथो सन्थ'लासोलै बबाव दुमब्रांनिफ्राय मिथा फान जादोंमोनलै आं फैसा होनो बावदों बावदोंना बावफ्लादोंब्रा आं सैथोनि राजाखौ मिथिया होमबा आंलाय मानो बावफ्लानांगौ जाखोब्रा मिथिखायोलै ओमफ्राय नोंनाव मोनसे बाथ्रा सोंदोंमोन ना आङो मा सानखो नों आं सोमसिजों रायलायदोंमोन नामा ना रायलायाखै गोसोआव गैलालै धोद रायलायदोब्रा नोंनि फिसाजोखौ आं बिहामजो लाबोगोन ना रायलायफिनगोन आं बावगारनो हमबायलै आं खोथाफोरखौनो आच्छा बारु थाइबानि लारु दे सोंफिनबानो जाबाय दे होमबा थाथ'लायदो थांनोसै आं बे सन्थलाखौ सुखि खालामगनो हाबा देरहागौबायलै बिहामजोखौबो मोजां न'खरनिफ्राय लाबोगोन आरो बिजामादैखौबो मोजां न'खरनिफ्राय लाबोगोन रायजोफोर दिनैनि एक्सप्लेनेशनखौ नोंथांमोना गाज्रि मोननाङा दिनै एक्सप्लेनेशन भिडिअआ एसे गेजेर गेजेर थाफ्रामनो हागौ बेनिखायनो नोंथांमोना जेबो साननाङा आरो दिनैनो लास्ट नोंथांमोननि कमेन्टखौ रिप्लाय हरनाया माने जायफोरा एसे नेगेटिभ कमेन्ट हरो आरो कमेन्ट हरनायखौ गाज्रि मोना आरो कमेन्ट हरनायखौ नांजायाखैबो नाथाय खेंफोरथि होनांगौ होननानै मोनसे दायथ' थायो मालाबा मानसिफ्रा बुजिजोबाबो नालाय बेनिखायनो गेजेर गेजेर बुंनांगौ जायो सौ लोगोफोर बाय बाय सानानो हाबलायलायसिगोन खिनां मोनबायलाय आं नोंलाय माथो खिनो ओंखारबाय थाखायो बेलाय मा गोदान बाथ्रालाय सिख्लाखौल' फैनो होग्रो खेबसे सब फुदुंनोसै थांनोसै नोंहा खदामगोन आराम मोनगोन आंलाय मा मोनगोन साला बेनिफिट लुगैलायो नामाब्रा हनै फैबाय लोगो लानासो फैखाबाय माथो मा एसे गोबाव जानायब्रा अखाफोर आइ आरो आफाखौ गिनानैनो थाफैयाखै आच्छा दालाय बोरै मोनफैखो आइया थांदों गाइखेर फाननो आफाया थांदों जौ लोंनो आच्छा लोरोफो सफैबाय होमबा नों देलै जाय खामानिनि थाखाय फैदोंमोन दाम मावदो दे आंहा न'आव दांनानै दरजे जहैनांगौ थैद र'ब्रा माथोसो सुइनो ओंखारलाबायखोब्रा आं दरजे जुवाबालाय सोर दर सुनांगौब्रा दे दाब फुदुंलाय फार्स्ट टाइम ना एसे गोनो खोथा मोनदोंलाय नों गोनो खोथा मोनदोंब्ला आंनो सब फुदुंगारगोनलै नोंनि बदल माबायदिब्रा लोगोआलाय होमबाथ' दाब फुदुंबाय दांलै आं न'आव दांनानै दरजे जहैनांगौ आच्छा ओमफ्राय नों साथाखौ मोजाङै हमनानै हो दे सोरबा बेलेगफोरा नुनो हागौ बेगाव नों टेनसन लानांला दे माबार ओइ अखाफोर लाजिदोंना नों लाजियाबालाय आंबो बिराद गिदोंलै लाजिदों अब्लाबो सबखौसो फुदुंनोसै ओमफ्राय खारनोसै ना ओइ जायफ्रा फैदो जायफ्राखौलाय मानो नांगौ दे बे जोंनि सेफ्टि बडिगार्ड ब्रा नोंखौ सब फुदुंनायखौ सोरबा नुनो हागौ ना बेनिखायनो साथा फांथेना होनो लिंना लाबोफादों आं नों जेबो साननाङा दे ओइ जायफ्रा फैदो ओइ साला मालाया खदम लायगोन आङो साथा हमनानै होग्रा दे थाब ओइ नों बैथिं नायब्रा नायनोबो मोना होमबा मानो नायनांगौ जाखोब्रा नोंलाय जोंनि फुदुंनायखौलाय आंबो सोलोंखानानै लानिब्रा ओइ बैयाव मा जादों मा खालामदों नोंसोर बेवहाय मोनाबाय न'आव थांदो दसे दला गैला न'आव थांदो सान हाबबाय आरो बेयाव थाबाय थायोब्ला दिगदार जागोन मा मोजां दानो थां माथो खालामबावनोब्रा थाङाबालाय ओइ अखाफोर दिनै जाथ'ला दे नेक्स्ट टाइम मालाबा जागोन
थांनो न'आव आरो दिनैनिफ्राय सिख्ला लानानै नैबे पार्कआव फैनाय नुब्ला दिगदार जागोन थांनो नामा माला थांदो दानि जुगनि गथ'फोरनि आखलखौ नुबाय आं मा जाबावगोन बिसोरजों हेलौ बानलु बेदां मा खालामदों नों आंबो ओरैनो दङ गाबोन स्कुलाव लोगो हमगोन ना अके जागोन दे बाय बाय आइ मिस इउ जोंलारि सोरजों रायलायनायमोन नों लोगोजों रायलायनाया आइ मिस इउ होननानै बुङो नामा औ लोगोखौ मिस खालामनो हाया आरो आइ जोंलारि नोंना बांद्रायथारबाय दै थांथारसै सुइ थां आं सुवा होनबानो जागोन नामा न'नि खामानिफोरखौबो एसे एनै मावहोलांनांगौ जेसेबांनो देरदों एसेबांनो आखलफोरा मानो सोलायदों नोंना थां सुइ थां आइ नों आंखौ मा एसेबां खामानि थिनो थारसेया सुइ थां नङाबा दिनै नों मबाइलखौनो लानो मोननाय नङा मबाइलजोंनो जेब्लाबो बिजि जायोना मबाइलखौ होनायानो नङा आं थां थारसेया सुइ थां जागोन दे सुगोन मा जाबावगोनथाय उननि जेनेरेसनफोरा माथो मबाइलजोंल' नांनानै थाबाय थायो मबाइल होगोन होनबाल' खामानि मावो मबाइल होआ होननानै बुंब्लाल' गियो आरो गेजेरावनो इन्टाराप्ट खालामनायनि थाखाय नोंथांमोननि सेराव निमाहा बिनाय थाबाय माखासे मानसिफोरा चेनेल मोननै मोनथाम थानायखाय भिडिअ लाबोनो हायाखै होननानै बुङो बेफोरबायदि जेबो खोथा नङा रायजोफोर भिडिअ लाबोबाय थाब्लासो बै मोनसे चेनेलावबो भिडिअ नुयो आरो जुदि नुवाबाथाय मोननैबो चेनेलाव नुवा आरो मोनसे खोथा बै मोननै चेनेलाव भिडिअखौनो होनाय जाया मास मोननैजों खेबसे मास मोनथामजों खेबसे बा मालाबा मास मोनसेयाव खेबनैल' भिडिअ होनाय जायो जेब्ला नैबे चेनेलाव बेक टु बेक भिडिअ नुगोन सामफ्रामबो नुगोन अब्लासो बै चेनेलावबो नुगोन जुदि लाब्लायावनो भिडिअ होनो हायाब्ला बै चेनेलावबो होनो हानाय नङा आरो गोबाङानो कमेडिजों लोगोसे इमोसनेलबो नायनो लुगैयो बेनिखायनो नोंथांमोननि चइसखौ लोब्बा लाखिनानैसो मोननै चेनेल खुलिनाय जादों आरो मोनसेयाथ' ब्लग चेनेल जाय चेनेलखौ भिडिअखौनो लाबोनाय जाया लाबोबाथाय मालाबा मोननै लाबोगोन बेनिफ्राय गैला मासाव मोननैल' भिडिअ होनाय जायो अब्ला नोंथांमोना माबोरै बेरायनाय नुखो मानो होनोब्ला भिडिअ मोनसे बानायब्लाथाय मानसिनो एसे रेस्ट टाइम नांगौ बेनिखायनो भिडिअखौ बार लाबोबाय थानो हाया मालाबा रेस्ट टाइम लानाय हिसाबैनो बेरायहैनाय जायो आरो बे बेरायनाय सोलायैनो भिडिअबो लाबोनाय जायो मानसिया कन्टिनिउ बेफोरबायदि भिडिअ खालामबाय थायोब्ला एसे डिप्रेसनबो जानो हागौ मानो होनोब्ला कन्टेन्ट क्रिएट खालामनो थाखाय मेलेमनि जोबोद गोनांथि मेलेमासो खारबाय थायो नालाय बेनिखायनो मेलेमखौबो दान्दिसे सम होनांगौ स' नोंथांमोना बे खोथाखौ बुजियोब्ला जोबोद मोजां जुदि नोंथांमोना लाब्राखौ जोबोरैनो अनसायो अब्ला नोंथांमोना जोंनि मोनफ्रोमबो खोथाखौनो बुजिगोन आरो मानिगोन मानो होनोब्ला नोंथांमोना एन्टारटेनमेन्ट चेनेलखाय सानफ्रामबो नायनो लुगैयो बेखौ बुजियो नाथाय नोंथांमोनाबो जोंखौ बुजिनांगोन जोंनि खस्थ'खौ जोंनि रेस्ट टाइम लानायखौ बेनिखायनो नोंथांमोना ब्लग चेनेलखौ लानानै जेबो दाबुं आरो कमेन्टआव सोरबा अजद दैखांनायखौ जेबो गाज्रि मोना आरो जों मालाबाबो बेफोरनि फिननायबो हरखाया नाथाय नोंथांमोननि गेजेराव जों दिनै क्लियारिफिकेसनसो खालामनानै होदों आरो बेबायदि क्लियारिफिकेसन जाहाथे उनाव होनो मोना मानो होनोब्ला बेफोरबायदि अजद दैखांनायनि एन्सारफोरखौ होनो जोबोद बानाय मोनो अब्लाबो दिनै नोंथांमोननि सेराव बुंनानै होनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना गाज्रि मोना आरो भिडिअखौ सानफ्रोमबो नायबाय थानायनि थाखाय लाइक होनायनि थाखाय नोंथांमोननिसिम गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय आरो कमेन्ट हरग्राफोरनिसिम फिन खेबसेबाव नोंथांमोननिसिम आंनि गाहाम हामलायहरनायखौ जासिहरबाय गोजोननाय थाबाय रायजोफोर थेंक इउ स' माच दाउखा हामनाय न'याव सिला हामनाय न'याव आंखौ दा बिलाइ दे आफा आंखौ दा बिलाइ माइ बाख्रि नायनानै न' बां नायनानै गय बिफां नायनानै आंखौ बिलाइ दे आफा आंखौ बिलाइ दे आयौ बाला दुमफाव ओइ नोंसो माथो माला फैलायखो नोंलाय बारा गोबाव जायाखै दहाय मोनफैदों आरो लोगो गामिनि बारहावाफोरा बोरै सोलिदों बेखौनो नायनो फैदों ए दे दसे अर सायदों आं आच्छा दुमफाव गामियाव मा सोलिदों मा सोलियाखैहाय हाय आंखौबा सोर फाथ्थाला आंलाय मालायनि खबरखौलाय मानो दोननोसै आच्छा रावबो दावराव दावसि जाथाराखै होमबा बेफोरखौ खबर लानायनि बिबाना नोंनि आखायावसोहाय आंनि आखायाव नङा नोंसो सोरानि न'आव मा जादों मा जायाखै सोर रायखुमालायदों सोर रायखुमालायाखै सोरहा नांलायदों नांलायाखै बेफोरखौ खबर लायो नंगौथ' आरो आं मालायनि रायखुमालायनायफोरखौ मोजांबो मोनो नालाय सोरनि गोसोआ माबायदि बेखौ हमनो हायोना मा मालायनि खौरां बुथुमनानै बिराद मोजां मोनथारो नामा नों दावसो देलाय माथो खालामनो खुगाखौनो बिनि थाखाय हरनाय बायदिसो मोनखायो आं मिथिगौना दुमफाव आंखौथ' दा सोर रायखुमादोंथाय हाबा जानाय हिनजावसो बियो हौवा गारनानै फैनाय खारफ्रामनाय बेफोरबायदि खम रायखुमादोंना दुमफाव आंनि सिगाङाव रावबो रायखुमानो हायाहाय सोरबा आंनि सिगाङाव रायखुमानानै लायोबा बेखौ उल्था रायहरफिनोसो आं मानो होनोब्ला जाय मानसिया आमुखिया ओरै थोरै जादों आमुखिया ओरै थोरै होननानै खिन्थाग्रा मानसियाबो सेमखा मोजां मानसिया रावनिबो खोथा रायलाया आरो रायलायनोबो गोसो जाया आं मोजांहाय मा थेवबो आङो मालायनि खोथा रायलायनानै जोबोद मोजां मोनो मिथिगौना है नोंनि खोथाखौलाय आरो माथो बुंबावनो आच्छा बुंलाय आंनि खोथा नोंनि सिगाङाव सोरबा बुंदों नामा दावसो देलाया ओरै थोरै होननानै रावबो बुङाखै आयौ बाला
नंथाराहाय बे हाफाङाथ' होनथारदोंहाय ना हा नोंहा फैसा जानानै खानाय खोथाखौलाय एसे रागा जोंदोंमोन आरो हाफाङा बाथामै हाफाङा आंखौ निउसाव होलायथारदों आरो हा नोंहाबो मालाय मानसिनि फैसाखौलाय मानोथो लानानै खारनांगौ बयबो खस्थ' मावनानैसो दिहुननाय ना माहाजोनबाबो दुखियाबाबो फैसाया फैसा आरो बयनिबो थाखाय बेथ' नंगौहाय दुमफाव अब्लाबो आङो जब मावनानै सुख'गोन सानदोंमोन आरो दा मालाय दानसोराङा सुख'जोब्बायनो हाफांनि फैसाखौ आयौ मालायसो बाथामै बोराया जा मोजां फिसाला खांखादोंहाय दुमफाव नै दानाबा फिसालाखौसो फसायबायदां फिसालाखौ फसायबा मालाय बहा मोननांगौ जाखो दे आं दानसोरांखौ फसायबा मालाय बहा मोननो दे दानसोराङा ना आंनि थाखाय थरसे हाथरखि बायदिसो जायखौ आं गोजाननिफ्राय नायनानैल' थानो हायो खाथियाव मोना आयौ माथो सायरि गोरोंबो जाथारबाय बाथामिस नंगौ खोथासो बुंदों दा जाय मानसिखौ हिनजावफोरा गोसो थोयो बे मानसिखौ जों मोननो नागिरा हौवाफोरजों गोसो थोजाबासो हौवाखौ गोसो थोफिननानै जों मोनलायो जों सिख्लाफोरा जाय सेंग्राखौ मेगन नोजोराव नाङो गोसो थोयो बेखौ जों बुंना लानोनो हाया आरो जों मोनखायाबो मिथिगौ ना बेलाय सैथो जों हिनजावसाफोरा प्रप'ज खालामनोनो गिखायोबा हौवासाफोरखौ बेनिखायनो जों जाय सेंग्राखौ फसायो बेखौ जों मोनखायाना बै सेंग्राफोरजों प्रप'ज खालामजाबासो सेंग्राफोरजों रायलायदाव बिसोरजों रिलेशनशिपआव थानानैसो मोजां मोनलांनाय जायो जों सिगां फसायनाय सेंग्राफोरखौ जों मोनखाया गिनानैनो प्रप'ज खालामनायबो जाया नालाय हिनजाव मानसि गिनाय फैयो बेनिखायनोथ' आं बुङो जों जाय सेंग्राखौ फसायो जों मोनखाया जाय सेंग्राया जोंखौ फसायो बे सेंग्राया मोननोबो हानाय माने सेंग्राफोरा बांसिन सिख्लाफोरखौ प्रप'ज खालामग्रोयो नालाय खायसेया मोनो खायसेया मोना नाथाय हिनजावसाफोरा सेंग्राफोरखौ बारा प्रप'ज खालामो ना बेनिखायनो गाव फसायनाय सेंग्राखौ मोनो आयौ दावसो देलाय माला फैखो नोंलाय आंलाय आरो अखासो आं दसेनो गोसो जाबानो बेयाव हालायगोन दसेनो गोसो जाबानो बैयाव थांलायगोन मोजांहाय फै सोमस्रि जिराय फै बहाथो थांनो फैदों नों सोमस्रि जोंलारि आइखौ खामानि मावथों होननानै एसे न'नि खामानिखौ हेगारनानै फैदों आं थाबा आंखौ नुबा खामानिखौनो मावनो नागिरा दा नों गैया होननानै मबाइल नायबाय थायाखैथ' मबाइल नायबा दिनै एसे दांगोन आं बेखौ बांद्राय फिसाफोरखौ अननानै दोनना मिथिबायना बा दावसो देलाय बिराद मिथिथारो नामा नोङो आंनि केरेक्टारखौ लानानैनो मिथिबायना जों आइयाबो आंनि थाखाय खर' गुदुं जायो बेनिखायनो मिथियो आं आइ गैयाबा मबाइल नायखुमायो खम्बल सिङाव उन्दुनाय बायदि जि खम्बल सिङाव हाबनानै मबाइल थुखुमायो आं हा नोंसोरलाय माथो रायलायबाय दं जोंना दुखु सुखु फोरमायलायदों आरो मा दुखुहाय दावसो देलाय बेनो आरो जाय सेंग्राखौ जों मोजां मोनो बे सेंग्राखौ जों मोननोनो नागिरा होननानै बेलाय नंखागौ ना आयौ बाला इमोसन जालायथारबाय बेहा अबेसे दुखु नांथावना नोंनि जिउआबो नङा होमबा सोमस्रि जाबाय दे जाबाय बांद्राय दुखुफोरखौ एरखांबाय थानाङा दावसो देलाय हा सोमस्रिया इमोसन जाबाय नालाय बुंबाय आरो आंहाबो दुखु दङ मिथिबाय थेवबो हाजे हुजौ मिनियो आङो आं दुखु जानानै खिन्थाब्ला मानसिफ्रा दसेल'सो आयु होनगोन बेनि उनावनो जेबो गैया खुसि जानानै देखायबाथाय माबाबाय थागोन आरो मेगन साबाय थागोन आरो बिसोर गोसोजों गोसो दावसो देलायसो फुरथिथार मालाय बेनिखायनो मेगन साहोनो थाखाय मिनिबाय थायो आं जिउआवथ' रावखौबो मोनासै नालाय गोसो थोनाय सेंग्राफोरबो मोनासै रावजोंबो मोजाङै गोसो थोजायासै जों हिनजावसाफोरनि इउनिभार्सेल ट्रुथआ मा मिथिगौ ना माहाय दे खोन्थालाय जों हिनजावफोरा जाय हौवाखौ मोजां मोनो बे बारा गोबाव जोरा आरो हौवाफोरा जाय हिनजावखौ मोजां मोनो बे गोबावै जोरो मानो होनोब्ला जों जाय हौवाखौ मोजां मोनो गोसो गोथारै जोङो अननाय होयो बे हौवाफोरा जोंनि अननायखौ बांसिन साननानै जोंखौ गारनानैसो खारो गिनानैसो खारो नाथाय जाय हौवाफोरा हिनजावफोरखौ अनो बे हिनजावफोरा मालाबाबो गारनानै थांनो नागिरा हाजारसेयाव साफा सानै जागोन नाथाय गोबाङानो हौवासाफोरनि अननायखौ बोजबनानै लायो आरो बिसोरनि मोजां मोननाया स्ट्रंसिनबो जायो नाथाय जों हिनजावसाफोरा हौवासाफोरखौ जेसेबां स्ट्रङै मोजां मोना मानो जोंखौ गारनानै थांनो बिसोरनो बारा गोबाव नाङा जाहोनाव जों हिनजावसाफोरासो दाय जायो हौवाफोरखौ गारनानै खारदों होननानै साफा सानैनि थाखायनो नंगौबो पाल्ला जाय हौवाफोरा हिनजावफोरनि थाखाय थैयो ना बिसोर हौवाफोरखौ अनो थैनानै थांखांब्लाबो ओरै होननानै बुङो आरो हिनजावालाय मासे गाज्रिमोन हौवासासो बुथारलायबाय होननानै आरो जुदि सेंग्रानि थाखायनो सासे सिख्लाया थैयोब्ला बे सिख्लाखौ मा होननानै बुंगोन हौवा सासेनि थाखायनो थैदों लाजियाबो इसेबां गोहो गोलोन्दां होननानैसो थैग्राखौ रायो हा नंगौथ' आरो
फेसबुकफोरावबो गोबां नुयो हिन्जावसाफोरा हौवाफोरनि थाखाय थैयोब्ला हिन्जावफोरखौ गोहो गोलोन्दा होननानै रायो नाथाय हौवाफोरा थैयोब्ला हौवाफोरखौ दुसियालासिनो बै हिन्जावसाखौसो दुसियो जायबा थांनानै दङ बे हिन्जावनि थाखायनो थैदों होननानै मिथिया मानि थाखाय हौवा हिन्जाव दासिमबो फारागथि खालामो जोंनि गेजेराव बेनो इउनिभार्सेल ट्रुथ दुमफाव नंगौथ' आरो जों हिन्जावफोरा सासे सिख्लाया सासे सेंग्राखौ थगायोब्ला 10 जननि नाम मोनखायो आरो सिख्लाफ्रा 100 जनानो हौवासाफोरखौ फोथायो अनो बिसोरखौथ' गोसोआवनो थाया हौवासाफोरा जुदि सासे हिन्जावखौ थगायो बेखौ रावबो मिन्थियानो खालि हिन्जावनिल' दाय जायो जाबाय माथो खालामबावनो आरो सिरि थादो बयबो खोनासंनो बाबाय आं है बिदिबालाय बेलेगाव थांलायनोसै आंहा थांदो मालाया आंखौ रायखुमाबाबो अरजाया रायखुमाग्रायालाय रायखुमाखागोनखा बुंग्रायालाय बुंखागोनखा बेखौलाय आंहा खर' सानांगौ जेबो गैया मानो होनोब्ला आंबो रायखुमायो बाबाय दाउस्रि देलाय आयौ बाला मा बादावखोदे बाबाय दाउस्रि देलाय नोंखौ नुनानै ना हाग्रा बारियाव आस्थाम गनायखौ मोनफिननाय बायदि मोनबाय आं बाला मानोबा आच्छा र' मानो मिनिदों आं जेनेबा ओइ बाथामिस आंखौ गोबाव सम नुवाखैमोन नालाय दिनै नुनायखाय गोजोनदों खोमा जानोबो हागौ आच्छा आं फैफिननायखौ नों मोजां मोनथारबाय आरो जायगानि मानसि जायगायाव नुबाय थायाबा बोरैबा मोनोना माथो बुंबावनो आरो आंनि जिउ जायोमोनखौलाय आंनाबो मालाय बहाथो मोजांब्रा आंनि जिउआबो बिराद गुलाय गुजायजों थांबाय जानुवारिनि 1 थारिखनिफ्रायनो मानसिफोरजों फिदिं जाबाय आं आयौ बाला सोरजों बांसिनानो बमब्रमाजों फिदिं जाबाय आं साला दा बुंसै रायखांनो गोसो गैलालां खायसे खोथाखौ रायखांनायानो मोजां नामा स्पेसियेलि बोरैबा खालामजानायखौ आच्छा नंगौ नामा दालाय बहाथो थांनो नागिरदोंब्रा नोंलाय गामि ओरैनो बेरायदों आरो सोरबा बहाबाफोर माबाफोर जादों नामा साननानै आरो मानो होनोब्ला आं गामियाव बेरायैया गोबाव जाबायमोन नालाय बापावै देन्जारलै नोंना नोंलाय बबेनिफ्रायथो फैखो बोरो नोंनि गारियालाय आंना हाफांनि फिसाजोखौ टिउसन लादोंमोनलै टिउसन लानानै फैबाय आं आच्छा टिउसन बाबुबो जाबाय होमबा नंगौलै लोगोफोरनि फिसाफोरखौनो फोरोंनायनि मजायानो बेलेगलै आयौ बालहा नंगौ नामा नंगौब्रा दाउस्रि देलाय मोसौखौ फुलायलाय दे होमबालाय थादो आंहा खना खनला सोर मा जादों आजाया नायहैलायनोसैलाय दालाय सोरानि न'आव थांगोन नोंलाय दालाय सोराव थांनो आंलाय अमा राजामोननि न'आवनो थांनोसै मा जादों मा जाया खबर लानोसै आच्छा जागोन नोंखौ फैफिननाय नुनानै गोसोखौ मोजां मोनबायलै बिदि होनानै गोसोथोनो नागिराबानो जाबाय आरो माथो खालामनो आरो आंथ' हाबा जाखोन्दा हिनजावसो नङा होमबा आंना मेगना हाबा जाखांनाय हिनजावनावल' थांग्रा जाबायलै हाबा जाखांनाय हौवाफ्रा सिख्लाखौ नायोबा जों सेंग्राफ्रा हाबा जाखांनाय हिनजावफोरखौ नोजोर होनांगौनो बेनिखायनो नोजोर होलांदों आं बाथामिस मास्टार मानसियानो बिदि जाबाय धोद मास्टारखौलाय आं सायला गामनि थाखायसो मावोब्रा बे आंनि केरियार नङाना आंनि केरियारा फैगोन इलेक्सनाव अमा राजानि मासिखौ बोखारनानै आंसो जिरायनायब्रा नायनोसै रायजोफ्रा आंखौ अनो ना अना दे बिदिबालाय थादो दे उनाव लोगो मोनलायगोन जागोन दे दाउस्रि देलाय मोसौखौ फुलायलाय